खुलुमबाय लोगोफोर, आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दिनैहाय आङो मा खालायगोन बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो लुबैबाय आरोना। नोंथांमोना जोबजासे नायलांदो आंनि भिडिअखौ। फार्स्टआवहाय आङो बेयावनो गायदोंमोन आरोना। आलुखौबो बांद्राय हा गैयामोन ना, एसेल'मोन। बे आंनि मैगं बागान लोगोफोर। मैगंखौ आं माबायदि गायदों नै, बेयाव आलु गायदों, एसे बेरहांबाय, बेबो एसे बेरहांबाय। बेयावहायबो बिलाइनि बेयावबो बेरहांबाय, ओरै बेरहांलांबाय जोब्बाय आरोना। ओमफ्राय सामब्रामा बारा मोजां जायाखैहाय, फिसा माबा लाबायनायखाय नोङो। आं गोरलैखौसो गायदोंमोन, ओमफ्राय नैयावहाय जों गिदिरखौ लाबोनानै गायफैफिनबाय। ओमफ्राय बेबो जौगासिनो दङ। बहायदि गायनांगौथायखौ मोसाला होनांगौ जाखो। ओमफ्राय बेयावबो आलु गायदों, बेयावनि आलुआ गोजौ जाबाय नै। ओमफ्राय बिसोराव बानलु गायदों आं, बानलु बेरबाय। ओरैनो हायानो थाब गोरा जायो रानख्रांफ्रावनो, दैयाखौनो होना दोनबाय आं एसे गुरै जानायनि। गोरा जायो रानख्रांफ्रावनो। नैयावबो बेरबाय बानलुआ, बेयाव बेरजोब्बाय गासैबो, बेरनायनि गोजासै गायजोबदों गासैयावबो बानलु। ओमफ्राय सामब्राम बिसोरो एसे गिदिर जाला, देखायबावगोन आं। दिनैसो गायस्लायदों आं बिसोरखौहाय, नैबेयावहाय ज' फोदोंमोन आं। ओमफ्राय बेरनानैहाय बेयावहाय गायग'बाय इसोरावहाय। सामब्रामाबो नै देरहांबायानो, एसे गोबाव नांबायहाय बेरनो, माबानोनो गोजौनोनो। जायगायानो गैया, नङाब्ला मेरला गायगौमोन आं। ओमफ्राय नै ओंखाम जायाखै आं दिनै सानसे, थालिरसो जानानै थादों, ओंखाम जानो बादों। ओमफ्राय गोजांजेनबायानो नै लोगोफोर, गस्ला गोलाव गाननानै थाबाय आं। गोसो जाहांबाय बेंगलरावबो। डिसेम्बर हाबहांखाय दाख्लि गरम जाबाय थायोमोन, ओमफ्राय दा एसे गुसु मोनहांलांबाय आरोना। डिसेम्बर नभेम्बर लास्ट जाहांखाय गोजांखानोसै होजों गामियावथ' गोजांबायानो खोमा। ओमफ्राय बेयावसो बांद्राय गोजाङाखै दाबोनो। ओमफ्राय एसे गुसु मोनहांबा, बायहेरायावला गुसुखा, रावबो बायहेरायाव थांला, बायहेरायाव सिङाव थाबाय थालालाय गुसु नङा आरो। ओमफ्राय नै भिडिअ नायदों हारसिंखाय, भिडिअ नायबाय थायो आं सानसे। फैयाखैना सासेयाबो, 11थासो फैनो मोनो सासेयाबो, ओंखायनो हारसिं थाबाय थायो। बेनो दा लोगो मोनफिनगोन दे, 10था दहाय मेगि संना जानायनि माबा सुनांगौ दं आङो, साराय सुनांगौ दं, सुनानै लाग्रोनोसै। ओमफ्राय दाहायबो बागोन ना, गुसुलाबो बायो आं, आराम थानो लुबैयो। ओंखाम जानायनिफ्राय सिगां सुनो बायो आं, बांद्राय गुसुबाथाय। आं मुलि लोंग्रोनोसै होननानै मुलि फुदुंना लाखाबाय नै, मुलिखौ सुनायसोल'। गोदौबाय नै, कालार ओंखारबाय नै, जाबाय। ओमफ्राय बेखौहाय आं ग्लासाव लुनानै लानोसै। गोथाव मोदोमलायदों। ओंखाम जानोसै, जाफैदो आंबो, जाफैदो आं।
Không làm bye bye anh không. Được không? Được rồi. Được rồi. 잘하봐. Được không? Rất là rồi. 잠깐만. 이거 아니야? Nha. Sẽ già sao các bạn? Bên này ra biết thấy không? Cho tôi một cái không?